खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी ओनसोलनि मादावनो इन्सपायर एकाडेमिया बयनिख्रुइबो मोजांसिन रिजाल्ट दिहुननो हादों। दिनै AHSCCआ जौसिन गेजेर फरायसालिनि फिथाइखौ फोसावबाय। गुबुन गुबुन फरायसालिफोरनिफ्राय गोबां फरायसाफोरानो मोजां नम्बर लाना HS आनजादखौ उथ्रिसार जाबाय। मख'नो गोनांदि बेफोरनि गेजेराव बाक्सा जिल्ला सिमलायाव थानाय इन्सपायर एकाडेमिया ओनसोलनि मादावनो साबसिन रिजाल्ट लानो हादों। खौरां मेलनि गेजेरजों गोरायुं गुलशन गयारिया फोरमायनाय बायदिब्ला नांगौबादि फोरोंगिरि आरो बिथांमोननि नाजानाय लोगोसे फरायसाफोरनि गोख्रों नाजानायजों मोजां रिजाल्ट खालामनो हादों आरो बेखौ लानानै जोबोर गोजोननायखौ फोरमायदों। इन्सपायर एकाडेमि फरायसालिनिफ्राय आरिमु आयदायाव सा 20 फरायसाफोरा आनजाद होदोंमोन। बेनिनो सा 17 फरायसाफोरा सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों। लोगोसे बिगियान आयदायाव गासै सा 33 फरायसाफोरा आनजाद होदोंमोन। बेनिनो सा 32 फरायसाफोरा सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों आरो सा 8 फरायसाफोरा स्टार मासि आवग्रिनो हादों। मख'नो गोनांदि थुनुरानि दैमारि मुंनि सासे फरायसुलिया बिगियान आयदाजों फरायना स्टार मासियाव उथ्रिसारनायजों लोगोसे बर' ML आयदायाव 98 नम्बर लानानै उथ्रिनो हायो। नोंथाङाबो गावनि गथ'खौ इन्सपायर एकाडेमि फरायसालियाव गोदान बोसोरनि मुं थिसननो थाखाय नैबे 7002413263 एबा 8761968509 नङाब्ला 6281828896 जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन। खुलुमबाय जोंनि इन्सपायर एकाडेमि फेमिलिनिफ्राय बड'लेण्ड बुब्लि चेनेलनिसिम जोंनि बरायनायखौ बावहरग्रोबाय। लोगोसे गासै नायगिरिनिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। जोंनि स्कुलनिफ्राय सिनियर सेकेन्डारि स्कुलनिफ्राय जोंहा टटेल 53 स्टुडेन्टस दंमोन साइन्स आरो आर्ट्स। स' बेवहाय आर्ट्सनिफ्राय जोंहा टटेल 33 स्टुडेन्टस दंमोन आरो बेनिफ्राय जोङो टटेल 32 जन फार्स्ट डिभिजन मोननो हादों, जायनि गेजेरनिफ्राय जोंहा टटेल 8 जन बा 8 जन गथ'फोरा जोंहा स्टार मार्क्स मोननो हादों आरो हायेस्ट पार्सेन्टेज हिसाबै जोंनियाव 80.8 जोंनि सिमला एरियानि ओनसोलावनो जोङो हायेस्टखौ मोननो हादों 80.8%। स' जोङो टटेल 8 जन गथ' जोङो स्टार मोननो हादों आरोखि। लोगोसे जोंहा आर्ट्सनिफ्राय जोंहा टटेल 20 जन गथ' दंमोन, 20 जन आरो 20 जननिफ्राय जोङो 17 जन जों फार्स्ट डिभिजन मोननो हादों आरो बेवहाय जोङो सासे स्टार मार्क केरि खालामग्रा बा हल्डार मोननो हादों आरोखि। ओमफ्राय बाखि जोंहा 100% पास जोंहा सेकेन्ड डिभिजन थाहैबाय 3 आर्ट्सआव आरो साइन्सआव जोंहा सासे सेकेन्ड डिभिजन मोनदों आरोखि। बर' आयदायाव गोबां नम्बर लानाय जोङो नुनो मोनदों, बेसेबांसो मोनो? लेटार हिसाबै जोंहा नायोबाथ' साइन्स स्ट्रिमाव जोङो बाय'लजियाव जों नुनो मोन्दों बांसिनै। बाय'लजियाव जोंहा गोबां दं आरोखि। लोगोसे फिजिक्सआव मोन्दों, ओमफ्राय केमिस्ट्रियाव मोन्दों आरोखि। बेनि उनाव जोंहा ML बर्डआव गोबां मोन्दों आरोखि, प्लास एडभान्स बर्डआव आर्ट्सनि जि साबजेक्ट बेवहाय माने एडभान्स बर्डआव फ्राय जोङो टटेल 20 जनाव जोङो 15 जनसो जों नुनो मोन्दों आरोखि मोननाय। बेबायदि मोजां रिजाल्ट मोननायाव नोंथाङा सोरखौ साबायखर बावनो सानो? बेबायदि रिजाल्ट मोजां मोननायाव आङो जोंनि फोरोंगिरि बा फोरोंगुरुफोरखौ जोङो साबायखर बावनो सानो। मानो होनबा बिथांमोना गोबां नाजाबाय, गोबां खस्थ' खालामबाय। लोगोसे जोंनि जिखिनि स्टुडेन्टसमोन बिसोर बिराद डिसिप्लिननि स्टुडेन्टसमोन, बिराद मोजांमोन। लोगोसे फरायनायावबो मोजांखामोन, प्लास गावसोरनि खस्थ' खालामनायजों बिसोरो जे मोजां रिजाल्ट बा मोजां नम्बरजों उथ्रिसारनो हादों, बेखौ आं बिथांमोनखौ साबायखर बावो आरोखि। जिहेतु गोदान सिजननि एडमिसना जागायसिगोन, बे बेलायाव मा बुंनो? जोंनि एडमिसनाथ' ओरैनो सोलिगासिनो। मेट्रिकनि रिजाल्ट होनाय लोगो लोगो जोंनि एडमिसना पर्टेला खुला दाबो सोलिबाय दङ। नोंथांमोना फैनानै जोंनि अफिसाव इन्सपायर एकाडेमि सिमला बे अफिसाव फैनानै एडमिसनखौ लाफैनो हागोन। ओरैनो जोङो फ्रि एडमिसन होबाय दङ। बेवहाय गोबां माने गथ'फोरा जिहेथु माने जोंनि गथ'फोरा गोबां न'खरनि खस्थ'जों फैनाय जायो, बेनिखायनो जोङो हानायमानि जोङो हेल्प खालामनो नाजादों। बेनिखायनो जोंनियाव नोंथांमोना फैनानै एडमिसन लानो हागोन आरो गुन गोनां सोलोंथाइखौ जोंनिफ्राय मोननो हागोन होनना आङो फोथायो आरोखि। फननि गेजेरजों इनकुवारि खालामनो गोनांब्ला नोंथांनि जानबुं नाम्बारखौ होगोन दा? औ, आं होनो हागोन। आंनि जानबुं नाम्बारखौ नोंथांमोना लानो हागोन। आंनि जानबुं नाम्बारा जाहैबाय 7002413263। खेबसे फिन होनबावदों आङो 7002413263।
बेखिनियानो आरो नोंथांमोननि फरायसालियाव गोनांथि बायदियै फोरोंगिरिफोरा गासैबो दंखाजोबो नामा? औ जोंहा नांगौ बायदि जोंहा फोरोंगिरि जेरै नांगौ बे दंखायो जोंहा इंराजिनि दङ MIL दङ बड'नि दङ प्लास एडभान्स बड'नि दङ फिजिक्सनि केमिस्ट्रिनि गासिबो माने मा क्वालिफाइड एन्ड एक्सपिरियेन्सड टिचार्स आरोखि जाय बिथांमोना जोंनियाव दिनै बोसोरबानिफ्राय इन्सपायर एकाडेमिया जिहेथु 2019 मायथाइयाव गायसनजादोंमोन बै समनिफ्रायनो गोबां टिचार्सआ जोंजों माने खामानि मावबोदों आरोखि गोबां फोरोंगिरिफोरानो जोंजों खामानि मावबोदों आरो गासैखौबो आं बुंगोन मा बयबो क्वालिफाइड बयबो इडुकेटेड प्लास माने एक्सपिरियेन्स वेल एक्सपिरियेन्सड आरोखि आरो बेनिखायनो जोङो बोसोरफ्रामबो मोजांनि सायाव मोजांसिन रिजाल्ट जों मोननो हादों आगोलावबो जोंहा दंमोन 85 मोननाय 85 86 मोननाय देग्लायबो जों मोननो हादों आरोबाव उनाव जोङो माने इयुनाव आरो जों मोजांसिन रिजाल्ट मोनगोन बेखौ आङो फोरोंगिरिनिफ्रायबो प्लास फरायसाफोरनिफ्रायबो आं आसा खालामो आरोखि आरो हानायमानि जोंनि इनस्टिटिउसनाव जों जेसेबां हायो जों गुन गोनां सोलोंथाइखौ जों होनो नाजायो आरोखि मोनसे गोजोनथाव खौरां कारिगावनि माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि कारिगाव माइगंपुरी गामिनि माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुला HS फार्स्ट इयारनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय आरो फर्म बिलाइनाया सोलिगासिनो दं बे माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय इंलिश बड' एबा MIL इक'नमिक्स एजुकेशन एडभान्स बड' हिस्ट्रि पलिटिकेल साइन्स आरो अल टि इंलिश गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' मोन्नैबो बिजों थागोन लोगोसे बे फरायसालियाव हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनि फेसिलिटिबो दं नोंथाङा जुदि नोंथांनि गथ'खौ HS फार्स्ट इयारनि थाखाय गोदान मुं थिसननो सानदों अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो बे माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव बेसेन होनाङा जासे मुं थिसनहैदो आबुङै मिथिनो थाखाय 8011394710 एबा 8133845456 नङाब्ला 7638023455 नैबे जानबुं नाम्बाराव फन खालामना खौरां लाहरनो हागोन